Ayo, hanfa. Hello everyone. Konjada suhana ni kali bayi suhya. Stop. Hello everyone. खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ नैबे आंनि गोदान ब्लगाव आरो फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय लोगोफोर स' लोगोफोर दिनै सानडे जोङो महिलाफोरनि वुमेन्सफोरनि मोनसे सभा जादों आरो नायन सभामोन नामा सभा जादों ओमफ्राय जों इयाव थांनो नागिरदों आरो नै न'नि बेटारि गारियाव गाखोबाय ओमफ्राय जों थांसै लोगोफोर डाइरेक्ट सभाखौ नोंसिनो देखायलांबाय थानोसै लोगोफोर मोनफैबाय लोगोफोर मोनफैबाय नै बे गेरजायावनो जादों आरोना ओमफ्राय बै फिल्डआव लुवासै ओमफ्राय बे गेरजायावनो लाबाय आरोखि गेरजायावनो सिङाव गुवारखा नालाय जायगाया बेयाव लाबाय आरो नै जों गेट नै आरो सिङाव हाबनोसै जों लोगोफोर हायावसो जिरायनांगोन दा बेनिखायनो आफा इसोरखौ हाजासे हामबाय होननानै बाख्नायदोङो नैथियाव आङो जोंनि AIBCRC WA जों हांख्रायनानै लेंहरजानाय जोंनि मानगोनां आलासिमोनखौ आङो हामबाय लोगोफोरखौबो आङो हामबाय होननानै बुंदोङो आरो दिनै जोंनि बिफाफोरनि गेजेरावबो माखासे जागायनायनिफ्राय लानानै दंफैयो आङो बिथांमोनखौबो हामबाय होननानै बुंदोङो आरो दिनैसो जोंजों बाहागो लानो सफैनो हानाय साफ्रोमबो जोंनि आइजो लोगोफोर आरो बेबादिनो वुमेन्स लिडारफ्रा बेवहाय नुजाफैदों आरो पास्टरफोरखौ जोंनि पास्टर आरो पास्ट्रेसखौहाय लोब लोब नुजाफैनायखौ नुनानै आं दिनैनो एकदम गोहो होनानै नुयो आरो नंमारगौयैनो आइजोफोरखौ लोगोफोर गेजा गबाय ओमफ्राय जों दा ओंखाम जानो थांसिगोन आरोना बैहायसो जागोन ओंखामा र' नायलांबाय थादो लोगोफोर एसे सेयार खालामलांसै आं नोंथांमोननो लोगोफोर बैयावनो जागोन आरोना ओंखामा ओमफ्राय गिर्जाया बैयाव जाबाय ओमफ्राय जों जागोन लोगोफोर लाइन जालायनांगौसोहाय ओंखाम जानायानो आयौ नै लाइन जागुलायबायहाय दाबो मोना जोंनि आदैया संख्रि रानबासो जादों नायबारिया आंखौ नांगौ जादों मा आयौ अमा बेदर नायलाय आयौ अमा नायबारिया मा गोनां जादों लोगोफोर जों ओंखाम जाखांबाय आरोना ओमफ्रायो ओंखाम जाखांनानै दा न'आव थांफिनसिगोन आरो ओमफ्राय दसे फट' लानोसै ओमफ्राय थांसै बियो मोनसे मोननै फट' लालांसै आरोना बिदानिफ्रा बिनानावफ्रा लोगोफोर नायलांदो लोगोफोर आं ओंखाम जानायफोरखौहाय देखायबाय थालायासै आरोना लोगोफोर बिराद ओमफ्राय एसे लाजिनाय मोनबाय लोगोफोर नै आंने मिनालिया दख'ना गाननायखौ नायदो नै लोगोफोर मिनालि दख'ना गाननाया मिनालि लाजिबावो र' लालांगासिनो नै सिख्लाफ्रा नै मिनालिया मानो लाजियो मिनालि दे हालाखि दिनै गारि गाखोनो मोनबाय बेवहायनि गारि गोदानाव थाबायनो गबाय दा फैसालि थाबायनो बाग्राया गारि गाखोनाय
मोसानायनि मजायानो बेलेग लोगोफोर आं भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै आरोना जाय आंनि भिडिअखौ जोबोद नायदों लोगोफोर थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन